खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्रायो दिनैहायनि भिडिअआ नै दायो जोङो जोंनि आइखौ मेडिकेलाव लांनो नागिरदों आरोना। हासबेन्डआबो ओंखारगासिनो, ओमफ्राय आइयाबो ओंखारगासिनो, ओमफ्राय आं ओंखारखांबाय नै। ओमफ्राय दा जोङो आइखौ माने नोंथांमोनाथ' मैया दाखालिनि भिडिअखौ नायदोंबा मिथिखागोन, माने गेस्ट्रिक जानानै माने अफार माने बोरैबा थानो हायि जानानै जोङो माने दाखालि गुवाहाटियाव थांदोंमोनबाबो मैयानो फैफिननांदों आरोना हाखु दाखुनो। ओमफ्राय बिनिखायनो माने मानिया माने मालाबा मालाबा बिदिनो गेजेर गेजेर जाबायानो थायो आरोना। बिखाया एकदम आलौवोनो ज्लाव ज्लावनो। ओमफ्राय दा मानो बिदि जाबाय थायो गेजेर गेजेर होननानै दा जोङो हासबेन्डजों आंजों आइखौ मेडिकेलाव लांनो नागिरदों आरोना। स' नोंथांमोना नायलांबाय थादो बयबो बिदिब्ला जोबजासिम भिडिअखौ। ओंखारखांबाथाय थांनोसै जोङो दायो। ओमफ्राय नै दायो जोङो मेडिकेल मोनफैबाय आरोना। थिंजा मायाबो जिरायनानै दङ। मा ओंखाम जायैखाय एकदम हामजोब्बाय बिमाया जोंहा। माला लेंहरगोन नोंखौ? थांबानो मानसिफोर दंसोयो मेडिकेलाव। होसिगोन बिजि। होनायाव नायबाय थानाङा। जाबाय जाबाय होसै। बिदिनो लाथ' होनबा दसे। नायजाबाय आरोना सारनाव माखो डक्टरनाव मोजाङै नायबाय। नायनानै ओमफ्राय गासिबो सोंजोब्बाय आरोना सारा मा एकदम बांद्राय थाव होनाय फ्राय फ्राय बुस्थु जायो नामा होनना सोंदो। ओमफ्राय बिदिनो जायो नालाय अमा बेदरखौ गेजेर गेजेर, ओमफ्राय बांद्राय जानाङा होनदों आरोना अमा बेदरखौ। ओमफ्राय दा बिजि लिरना हरदों गंथाम, गंसेखौ दायो लाबाय लाखांबाय। ओमफ्राय आरो गंनै दंबावो, बेखौ गाबोन गंसे सबनिया गंसे लासिगोन आरो ना मा। ओमफ्राय दा जों थांसै मुलि लाहैनांसिगोन फार्मासियाव। सुखांबाय बिजिखौ। फै फैमा मुलि लानो नागिरदों। मा मा हरदोबा लिरनानै? इया আমার মার গেস্টিক একদমবারে পরখির পরা ফাটে খোয়া নাই। मा इयो मा मुलि? इखो मानि होनदों इखो? गेस्टिकनि। ओमफ्राय नै इलाय? लाबाय दाखालि जानाया इनोमोन ना? ओमफ्राय नै इलाय माथ'? माखा जाजोबनांगोन नोङो? 2 চামচ কি খাবার দিছে? 2 চামচ কে? 2 চামচ করে দিনে 2 বার। খাওয়ার পিছত এইটো। खावार पिसत न'आव मोनफैबाय आरोना। आइखौ लाबोबाय मेडिकेलनिफ्राय। ओमफ्रायो माने सोंबाय आरोना मोजाङैनो सारनियाव मानो बिदि जाबाय थायो ना। मानो होनबा जोंना आइया गेजेर गेजेर बेबायदिनो गेस्ट्रिक जाखाबाय थायो नालाय। ओमफ्राय सोंबाय आरो फारसेनिफ्राय साहा लोंबाय थायो नामा, गाइखेर साहा, ओमफ्राय गोरान गोरान भाजा एवनाय जायो नामा बेफोरखौ सोंदों आरोना। आरो ओंखामखौ माने मानसिया टाइमाव जानांगौनो। ओमफ्राय जोंना आइया मालाबा 3टा, मालाबा 3:30, 2टा इदिफोरावसो जाजायो आरोना। मालाबा मालाबा बिदिनो जायो। ओमफ्राय बे जानाय लोंनायनि टाइम टेबोल थिग गैयियावबो मानसिया बेबायदि जायोनो आरोना। ओंखायनो माने जानाय लोंनायखौ मानसिया हदाय टाइम टेबोलाव माने नों मा टाइमाव जायो बे टाइमावनो जानांगौ आरोना। ओमफ्राय आरो बिदि बांद्राय थाव बुरजा बुरजा होनानै जालाबायनो होआखै। ओमफ्राय बिदिनो जेसेबां हायो थाव खम जानो होदों आरोना। ओमफ्राय आरो गाइखेर साहखौथ' एकदम लोंनो होआखै आरोना। लाल साहा लों होननानै होनदों। मालाबा गोबावजों खनसे लोंनाया बेलेग, खिन्थु गाइखेर साहा एकदम लोंबाय थानो होआखै आरोना। ओमफ्राय दा मुलि हरबाय, नोंथांमोनाथ' नुखादों इमानखिनि मुलि माने लानांबाय आरोना फार्मासिनिफ्राय लिरनानै हरबाय सारा। ओमफ्राय जों लाना फैखाबाय। ओमफ्राय आरो
मा होनो बिजिबो होबाय ओमफ्राय दा आरो होबावनांगोन गंथाम लिरनानै हरदों बिजिखौ दिनै गंसे होबाय ओमफ्राय गाबोन गंसे सबनिया गंसे दङ आरोना गंनै दंबावो गंसेखौ होखाना फैबाय नालाय बेनो ओमफ्राय दा माने ओंखामानो उखैयानो आरोना आइखो ओंखामखौनो दाखालिनिफ्रायनो मोजां जायाखै ओंखाम मायदि सेफ्लेनासो होदों आङो जानो होबाबो माने जाया आरोना ओमफ्राय दा गाव बुंदों आरो दा दिनैहाय दा हराव जानाय नायनो हायो ना हाया नायनोसै मैथा बांगालजों ना सेंजों सं होनना आंखौ खोन्थादों आरोना ओमफ्राय आङो दा लाबोनो हरदों मादैखौ जा मादै मोननाव दङ नालाय मैथा बांगाल दङ बिसानाव ओमफ्राय आं लाबोनो होदों आरोना ओमफ्राय दा बाजारनिफ्राय जोंनि खाथिनि बाजारनिफ्राय लाबोथोंसै नाखौ ना सेंजोंसो जायोनो ना सेंजों मैथा बांगाल ओमफ्राय संना होनोसै आरो गावनो रायखांदों जानो हागोन खोमा नायनोसै बेसे जानो हायो आरो जाथारालासिनोबो बोरै थाबाय थानो नङा होमबा माने हायाबाबो जानो नांगोन नङाबा देहाया दुरबल जालांगोन ओमफ्राय बिदिनो नाख्रेबलांबाय थानो बोलो मोनोना ओंखायनो माने दिनै जाहोथारनांगोन आरो एसेबाबो आरो गावबो जानो नागिरदों ओमफ्राय बेनो आरोना नोंथांमोनाबो बांद्राय बिदि आंनि भिडिअखौ जायफोरा नायगासिनो दायो उन्दैयानो जा गेदेरानो जा माने बुहुदानो मिथिखायो थावखौ खम जानांगौ होनना खिन्थु खायसेया मिथिया आरोना जेरै आंबो बिराद लोमलालायनाय थाव जायोमोन आरोना गेजेरावनो दासो खमायबाय माने आलु फ्रायफोरावनो एकदम बुहुद थाव होनानै जायोमोन आङो ओमफ्राय बेबायदि जानो नाङा आरोना आंबो दासो मिथिबाय हासबेन्डआथ' आंना बिराद रायबाय थाखायो थाव बुरजा होबानो रागा जोङो आंना हासबेन्डआ ओमफ्राय दायो आंबो खमायना होबाय नोंथांमोनाबो जायफोरा थाव बुरजा जायो बा बिदि मस्ला मस्लि एकदम होफबद्रायनानै जानाङा आरोना गोबावजों मालाबा खनसे जानाया बेलेग खिन्थु सानफ्रामबो बेबायदि जानो नाङा आरोना मस्ला मस्लि होफबनानै एसे नर्मेलैनो जानो सेस्था खालाम आरोना जेसेबां हायो जुदि देहाखौ मोजाङै लाखिनो लुगैदोंबा बेनो आरोना आंनिफ्राय स' बेखिनियानो दिनैनि भिडिअआ आङो दायो नै मेडिकेलनिफ्राय मोनफैबाय ओंखाम ओंख्रि जगार खालामनांसिगौ दायो थेंक इउ स' माच बयनिसिमबो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय ससेबाबो ब्लग बानायबाय आङो दिनैहायबो ओमफ्राय बेखिनियानो आरोना भिडिअआ स' दा नै आइखौ मुलिबो जाहोनांगौ ओंखामबो संनोसै ओंख्रिबो संनोसै आरोना स' बाय बाय बयनिसिमबो थाबैनो लोगो मोनफिनगोन गुबुन मोनसे भिडिअजों